खुलुमबाय बर'सा देरहासार इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय आं राकेश रामसिया दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं सावरायनो नागिरदों नैबे एनडिपि नि सोमोन्दै दिनै आं सावरायनो नागिरदों आं मोनसे कनफिउज जादों बे कनफिउज जानायनि थाखाय दिनै भिडिअखौ नोंथांमोननो आङो शेयार खालामदों बा बाथ्राखौ नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय आङो दिनै ओंखारदों नोंथांमोना मिथिगौ नैबे एनडिपिआ थांनाय समफोरनिफ्राय जेब्ला सिजफायार जादों बै समनिफ्राय गावस्रादों बे जेराव जोङो एनडिपि पि थाहैबाय एनडिपि आरो नैबे सांबाजिस फेक्शन बे मोनथाम पार्टआव जादों बेवहाय आङो एज ए जों कमन मानसि हिसाबाव आङो बेखौ कनफिउज जादों बे बिथांमोना मानि थाखाय नैबे मोनथाम जे पार्ट जादों बेखौ नैबे पार्ट जानायाव रायजोफोरा सोर सासेखौ सापर्ट होगोन बेबो मोनसे कनफिउज आरो रिसेन्टलि मोनसे जेराव नैबे एनडिपि निफ्राय धीरेन बर' बिथांखौ पार्ट बानायदों आरो बेवहायबो एसे रायजोफोरनि गेजेराव मोनसे बेले बेजे सोमजिखांदों बेवहाय नोंथांमोनाबो मिथिगौ जे नैबे धीरेन बर' आरो नैबे गबिन्द बसुमतारी बिथां सानैजों मोनसे पार्ट जानानै ओरैबायदि कनफिउसाव रायजोफोरा जादों जेराव बेवहाय जों पाब्लिकफोरा जों सुबुंफोरासो बेवहाय सरासनस्रायै कनफिउसाव गोलैदों मानोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों मिडियानि गेजेरजों बिथांमोना गावजों गाव मोनसे जावलायनाय बेसो मुखुब बिथांमोना बेखौ बुङोब्ला बैखौ बुङो बैखौ बुङोब्ला बैखौ बुङो जे आलादा रायजो बड'लेण्डखौ बै जोंसो लाबोगोन जोंजोंसो सुक्ति जागोन रायजोफोरा जोंनो थानांगौ बायदिसिना अब्ला दिनैनि तारिखाव बे कनफिउसखौ सोर लाबोदों रायजोआ लाबोदों ना लिडारफोरा लाबोदों बेथ' सुबुंफोरा नैबे पाब्लिकफोरा दिनैनि तारिखाव गासिबो बुङो खौसे जानांगौ होननानै नाथाय लिडारानो दिनैनि तारिखाव खौसे नङा दिनै माने एनडिपिआ मोनब्रै फेक्सनाव दिनै मानो जादों खारना मा बेनि फिननायखौ सोर होगोन रायजोआ होगोन ना नोंथांमोन लिडारा होगोन दिनैथ' जों बेखौ नोंथांमोनखौ जा लिडारशिप खालामदों बिथांमोनखौथ' जों बुङाखै नोंथांमोना पार्ट जा नैबे एनडिपि पि जा नैबे आर जा बायदिसिना बेवहाय बुंनो गोनाङा बेसो दे रायजोखौ लानानै गेलेनायनि मोन्थाया नोंथांमोना गैयामोन नाथाय नोंथांमोना बे जोंनि जे लुबैनाय जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड लुबैनाय बे लुबैनायखौ नोंथांमोना फेलें खालामनायनि लामायावसो थांगासिनो दिनैनि तारिखाव मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना क्लियार नङा अब्ला रायजोफोरखौ बोरै दैदेनगोन दिनैनि तारिखाव रायजोफोरा बुङो नों खना खनला जायगायावनो थां नोङो रायजोफोरा बुङो जे खौसे जानांगौ होननानै जोंथ' खौसेयानो रायजोआ नोंनावब्लाबो नोंथांनावबो थांगोन बैनाव लिंहरबाबो बैनावनो थांगोन गासिबो जों कमन मानोना जों खौसेखौ जों रायजोआ लुबैयो आं दिनैनि तारिखाव नोंथांमोनखौबो आखाइ खबजोबनानै आं बुंगोन खौसे जा आरो खौसे जायोब्लासो जोंनि सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमां बेखौ जों मोनफुंगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै आं बुंनो गोनां बायध' जादों मानोना दिनैनि तारिखाव नायोब्ला ससियेल मिडियाफोराव नायोब्ला दिनै नैबे गबिन्द सार बिथाङा बुङोब्ला मिडियानि गेजेरजों बुङोब्ला धीरेन बर'खौ जावखायो मिन्थिखानाय बाथ्राखा बे आरो मा बेवहाय सोंखागोन जे उमखाया ओरै खामानि मावदों होननानै आरो गुबुन फारसेजों नायोब्ला नैबे बिथां धीरेन बर'नाव थाङोब्ला बिथांनाव जुदि सोंथि सोङोब्ला बिथाङाबो नैबे गबिन्द बसुमतारी बिथांखौ जावखायो माने बाथ्राखौ दान्थेलायबाय थाखायो अब्ला जोङो गावजों गावनो जुदि जावलायबाय थायोब्ला दान्थेलायबाय थायोब्ला जों खामानि मावगोन मा गुबुनाथ' जोंखौ मा सानगोन नैबे आसामनि इन्टेलेक्सुयेलफोरा जोंखौ मा सानगोन आसामनि इन्टेलेक्सुयेलफोरा जोंखौ सानगोन जे गावसोर नांनायावनो मुखुब दिनैनि तारिखाव लिडारशिप सेख'लायनायावनो दिनैनि तारिखाव मुखुब बे बाथ्राखौ बुंदों आं बेखौनो बुंगोन सासे हारिखौ गोजौ फारसे दावखोलांनायाव जों सिमां नुग्रा आं सासे नोगोरारि बे हिसाबाव नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै बुंदों नोंथांमोना खौसे जा आरो जों रायजोफोरा खौसे दंखायो मान गोनां रायजो राजा नोंथांमोन आं दिनै गोबां बाथ्रा बुंबावगौमोन नाथाय जोंनि गेजेराव खौसेथिया खम आरो बे खौसेथिखौ लाबोनांगौब्ला नों आं रायजो राजाफोरानो ओंखारनांगोन आरो नों आं रायजो राजाफ्रा ओंखारोब्लानो जों खौसे जागोन बेनिखायनो आं बुंगोन जे गासैबो रायजो राजा नोंथांमोन ओंखारबो खौसेनि लामाजों जों आगान सुरनि आरो गासैबो जों खनसे बुंनि जोंनो नांगौ आलादा बड'लेण्ड रायजो आरो जों गासैबो खौसे जानांगौ आखाइ खबजोबनानै नोंथांमोनाबो आंबो बुंगोन खौसे जानांगौ